जल्दीबाजी न 2009 सननिफ्राय बिथांमोना शान्ति गोजोनखौहाय लाबोनांगौनि थाखाय बुंबोबाय थादों होननानै बुङो। आं बेवहाय एसे कनफ्यूज जाबाय आरो डाउटबो जाबाय जे बिथाङा 2009 निफ्राय जे खोथाखौ बुंबाय सालाय बिथाङा माब्लाबाबो बेबायदि गोनो गोथो रायलायामोन। दिनै बिथांनि बे मिडिया बाइटनि गेजेरजों सालाय नांथालायनाय गोनो गोथो सालाय हुस्लिमलायनायखौ जोङो नुयो। पुरा स्टुडिअ सिङाव ओरैबायदि जावबाय, ओरैबायदि निरमा साबुनजों फुनाय बायदि सार्फ एक्सेलजों सुनाय बायदि सुग्लिजोब्बाय, मस्रायबाय, सेबख'बाय। एबसुनिफ्राय जोंनाव थोंजोङै बेबायदि खावलायनायानो फैयाखैनो, मेडियायावसो खोनादोंनो। मानाव गेदेर सीएम बिथांनि भिडिअ बेहाय मा होनदों एक्चुअली नोंथांमोना हयथ' खोनाबाय। आं बेनि सोमोन्दै फंनैसो नोंथांमोननो शेयार खालामनो सानो। मा बुंदों बेखौ थोंजोङै खोनासंना लाग्रोनि, बेनि उनावहाय बाखि खोथाखौ आंनि फारसे आंनिफ्राय नोंथांमोननो अपिनियन होगोन। आं मा सानदों बेनि फारसे नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टजों फोरमायहर। भिडिअखौ नायनि। प्रार्थना আমাৰ বড়োলেণ্ডৰ বহুত মাসকলৰ, বড়োলেণ্ডৰ বহুত আমাৰ জনগণৰ এইটো দীঘলীয়া এটা প্ৰাৰ্থনা আছিলে যে বড়োলেণ্ডত শান্তি আহিব লাগে। সদায় মন্দিৰত গ'লে, কেতিয়াবা পূজা কৰিলে, এইটো যি ধৰ্মৰে নহওক কিয়, এইটো মাইনৰিটি হওক বা খ্ৰীষ্টানে হওক, চবেও প্ৰাৰ্থনা কৰি আছিলে যে বড়োলেণ্ডত শান্তি ঘূৰি আহিব লাগে। একে সময়ত আমি 2009 চনৰ পৰা বেআইনী অস্ত্ৰমুক্ত আৰু হিংসামুক্ত সমাজ লাগে বুলি সমাজৰ মাজত এটা এৱাৰনেছ কৰি আছিলে, য'ত আপোনালোকে কোকৰাঝাৰৰ সাংবাদিকসকলে এই কথাবিলাক ভালকে জানে যে কি চলি আছিলে। হত্যা, হিংসা, দিনতো মানুহ উৰাব নোৱাৰা এটা পৰিৱেশ আছিলে। আপোনালোকেও ভাল সংবাদ পৰিৱেশন কৰিব পৰা নাই, কেতিয়াবা হয়তো আপোনালোকেও ধমকি খাইছে। এই পৰিৱেশবিলাক লাহে লাহেকে চবে চাই আছিলে, এৱাৰনেছ আছিলে। কিন্তু চব কামে সহজ হ'ল যেতিয়া প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া দায়িত্ব ল'লে, গৃহমন্ত্ৰী হিচাপে অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া দায়িত্ব ল'লে, মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই দায়িত্ব ল'লে। চৰকাৰী কাম কাজ বিলাক বা দেশখনৰ বা ৰাজ্যখনৰ নীতিবিলাক ভাল হৈ গ'ল আৰু আমি বড়ো সংগ্ৰামীসকলে একত্ৰিত হৈ এই সুযোগটো ল'লো আৰু একেলগে আমি শান্তি চুক্তি কৰি আজি শান্তি ঘূৰি আহিছে। কিন্তু শান্তিটো ঘূৰিহে আহিছে, 5 বছৰে হৈছে। এইটো চিৰস্থায়ী কৰিবৰ কাৰণে কিন্তু বহুত কাম কৰিব লগা আছে। আকৌ অহাকালি যদি কোনোবা দুটা জনগোষ্ঠী কাজিয়া হয়, এইটো আমি আকৌ কেনেকৈ মেনেজ কৰিব লাগিব। আমাৰ ইয়াত যাতে কাজিয়া পেচাল নহয়, হিংসা নহয়, ইয়াৰ কাৰণে এটা বহুত কাম কৰিব লাগিব, য'ত আমাৰ বড়োলেণ্ডত এটা হেপিনেছ মিছন লৈ পেলাই আমি কাম কৰি আছো। रायजोफोरा खोनाबायना, स्पष्टयै खोनाबाय। 2009 सननिफ्राय बिथांमोना बे जिथु थासारि जाबाय थायो जोंनि बिटिसि ओनसोलावहाय गोजोननि थाखाय बिथांमोना 2009 निफ्रायनो बुंबोगासिनो दङ, प्रटेस्ट खालामगासिनो दं होनना बुंदों। दा आंहा सन्देह जायो बे एखे खोथाखौ आङो रिपिट खालामफिननानै बिथांमोननि मोखांखौहाय लासिंसिं खालामनो सानाखै। जिहेतु जोंनि मानाव गेदेर बिथांमोना जोंनि बिटिआरनि बिटिसिनि बिथांमोना मोनसे गेदेर बिबानाव दङ। दा गोजोनखौ बिथांमोना बाहाल लाखिबाय थानो थाखाय मोनसे हेपिनेस मिशननि थ्रुयै बिथांमोना खामानि मावदों होनना बुंदों, थिगैनो दं। 2009 सननिफ्राय बिथांमोना शान्ति गोजोनखौहाय लाबोनांगौनि थाखाय बुंबोबाय थादों होननानै बुङो। आं बेवहाय एसे कनफ्यूज जाबाय आरो डाउटबो जाबाय जे बिथाङा 2009 निफ्राय जे खोथाखौ बुंबाय, 2009 निफ्राय लानानै बिथाङा बुंबोनाय समनिफ्रायसो गोबांसिन दावराव दावसि मोनसे कमिउनेल जोंनि गेजेराव जालायलायनायखौ जों नुबाय। 2012 नि घटना बायदिसिना बेबायदि घटना जालांबाय। आङो फिन बेखौ बुंफिननानै बुंफ्रुमनानै आरो दुंहाव थासारि मोनसे खालामनो सानाखै। जिहेतु दाखालि बावैसो पृथ्वीराज नारायण देबमेस बिथाङानो फेरेंगा सारखौ पुरा स्टुडिअ सिङाव ओरैबायदि जावबाय, ओरैबायदि निरमा साबुनजों फुनाय बायदि सार्फ एक्सेलजों सुनाय बायदि सुग्लिजोब्बाय, मस्रायबाय, सेबख'बाय। आरोबाव बेनिफ्राय गोबांसिन बुंनो दङ होननानै आं सानाखै। दा 2009-2010 निफ्राय बिथाङा बिबान सामलायदोंमोन, बेनिफ्राय माहारियारि आफादनि बिथाङा बे कार्यकाला 2020 सनावहाय बिथाङा जोबफैबाय। बिटिआर सुक्ति जाबाय, गोजोना बिथाङा लाबोबायनो। दा दिनै मुहूर्त समाव बे खोथाखौ बिथाङा बुंफिननायानो बिराद गिदिर मोनसे जाहोन दङ सिङाव। जिहेतु एबारनि जि इलेक्शन जानो गोनांनि महरा जोबोद आलादा। थेवब्लाबो बिथाङा बेवहाय मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी माने बीजेपी नि गुन गायनायखौ
बिथांनि खुगानिफ्राय माब्लाबाबो बिथांनि सालायनिफ्राय बेखौ गलांनायखौ जोङो गलांगोनखौ जोङो साननाङा। दाबो आसायाव दङ, दाबो आसायाव दङ, नाथाय बिथाङा हयथ' बे आसाया बिथांनि थाखाय मोनसे निराशाजनक जानाङा होननानै आं सानो। जितु दिनै बिथाङा सानदोंना सानाखै मोनथिया, बिथांमोननि मावथि बिथांमोनानो दिनैनि समावहाय गोब्राब लागासिनो दङ जे बिजेपिया थारैनो बिथांमोनखौ माबे हाखराव खोख्लैखो। आरो मोनसे जिनिस, सानसे सिगां दिपेन बर' सार बिथाङा खौसेथिनि सोमोन्दै मिडियायावहाय बाइट होलांबाय। बिथाङा स्पष्ट बुंदों जे मोनसे रिटन लाइजाम बिपिएफनिफ्राय मोननो हादोंमोन, कनसेन्ट मोनदोंमोन जे खौसेथिनि थाखाय आग बारायनोसै होननानै 2020 मायथाइनि उनावनो। थ' मोननैबो दोलोनो होनांगौ बे जिनिसखौ, बा मोननैबो दोलोनिफ्राय बे राइटिं माने बे खौसेथिनि बाथ्राया जिहेतु बिथांमोना रायखांबाय थादों। मोनसे समाव जों खोनासोदोंमोन जे बिपिएफआ गोसो गैया, खौसेथिखौ लुबैया। दा दिनै बिपिएफआथ' स्पष्ट, बिपिएफखौ दिनै स्पष्ट होबाय, स्पष्टकरणखौ होबाय एबसुआनो जे दिनै बिपिएफआ जोंनो कनसेन्ट हरदों, रिटेन भार्बेलिबो आरो रिटेनबो बिथांमोना खौसेथिनि थाखाय हांख्रायदोंमोन, बुंदोंमोन। इभेन लेटेस्ट रिसेन्टलि जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्रायनो बारम्बार खोनागासिनो दङ जे 20-20 रानलायना गेलेनोसै। जोबोद मोजांनि बाथ्रा। खिन्थु दिनै जों एसे आलादा खोनागोन रायजोखौ। नोंथांमोना बेखौ नुबाय, हयथ' गोबाङा नुवाखै, बा नुदोंब्लाबो बेनि फारसे सिन्था खालामाखै जे बिथांमोना बुङो आलादा, सोरखौबा थिनो बुंनो थाखाय आलादाहै, आरो बिथांमोना मिडियानि गेजेरजों आरोबाव आलादा कनफिउजन मोनसे थासारि सोमजिहोनो नाजाबाय थायो। बे बिथांमोननि हुदा, बेखौ जोङो गारहोनो हाया, आरो बिदिनो सोलिबोगासिनो दं बिथांमोना। सिस्टेमত কাম হৈ আছে। আমি যিখিনি আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত, ব্লক লেভেলত, প্ৰাইমাৰী বুথ লেভেলৰ কাম হ'ব লাগে, ধুনীয়াকৈ কাম হৈ আছে। প্ৰাৰ্থীটোতো আমাৰে প্ৰাৰ্থী, এনি টাইম আমি ঘোষণা কৰিব পাৰোঁ। গতিকে ইমানো জলদিবাজি নহয়। এতিয়াও চৰকাৰ চলি আছে। তো চৰকাৰ শেষ নহওঁতে প্ৰাৰ্থী ঘোষণা কৰা, সেইটোতো দেখিবলৈ পোৱা নাই মই। গতিকে তেখেতসকলে ইমান অধৈৰ্য হৈছে যে চৰকাৰে শেষ হোৱা নাই, আৰু চৰকাৰৰ ডিউটো ডিচেম্বৰতহে। নিৰ্বাচন পাতিম বুলি ছেপ্টেম্বৰত প্ৰিপাৰেশ্যন এটা চলাই আছে, কিন্তু আমাৰ চৰকাৰৰ টাইমটো 15 ডিচেম্বৰলৈকে আছে। তো সেইকাৰণে আচৰিত এটা মানে ঘটনা দেখিবলৈ পালো যে তেখেতসকলে চৰকাৰ শেষ নহওঁতে প্ৰাৰ্থী ঘোষণাই কৰি দিলে। তো সেইকাৰণে তেখেতসকলৰ কথা তেখেতসকলৰ, আমাৰ কথা আমাৰ। আমি খুব ডিচিপ্লিনভাৱে এটা ভাল এটা চিন্তা কৰি, আৰু 35 লাখ জনসাধাৰণ, 26টা জনগোষ্ঠীৰ কথা মনত ৰাখি ৰাজনীতিটো আমি আগুৱাই লৈ গৈ আছো। এফচুয়ে ইউপিপিএল বিপিএফৰ মিত্ৰতাৰ কথা ডাইৰেক্টলি আমাক কোৱা নাই, কিন্তু মিডিয়াবিলাকত দেখিবলৈ পাইছো জাতীয় অভিৱৰ্তন পাতিব, দল সংগঠনৰ লগত কথা পাতিব, আৰু কেইবালানি কথা পাতিছেও। গতিকে জাতীয় সংগঠনবোৰৰ এইটো অকল নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা নহয়, বেলেগ বেলেগ জনগোষ্ঠীৰো জাতীয় সংগঠনবোৰৰ এটা চিন্তা থাকে যে জনগোষ্ঠীটো, জাতিটো এক হৈ থাকিব লাগে। চ' এই কথাটোকে সামাজিকভাৱেও, ৰাজনৈতিকভাৱেও, সাংস্কৃতিকভাৱেও চব দিশতে বিচাৰে, আৰু সেই কথাটোকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ৰাখিছে। পৰৱৰ্তী সময়ত যেতিয়া তেখেতসকলে আলোচনা কৰিব, তেতিয়া আমি বিবেচনা কৰিম যে কোন পথেৰে আগবাঢ়িম। ৰাজনৈতিকভাৱে আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ আগবাঢ়ি যাব বিচাৰিছো। গতিকে জাতি জনগোষ্ঠীৰ কথাও থাকিব, বড়ো জনগোষ্ঠীৰ কথাও থাকিব, চব থাকিব, আমি একেলগে কাম কৰি যাম। जाथि जनगोष्ठीखौ लानानै बिथाङा माब्लाबाबो थोंजोङै, अथ'स' बिथाङा माहारि आफादनि आफादगिरि जानानै गोलाव सम सालायबोबाय, बर'नि हितआव गोबां लेक्सार होबोबाय। नाथाय दिनै पलिटिक्सनि बेलायाव दिनै बिथाङा थोंजोङै दे जोङो खौसे जादोनि होननानै बिथाङा बुंनो हानायनि गोहो गैया। बे स्पष्ट खोथा। बिथांनि बाइटनिफ्राय नोंथांमोना बेखौ हमदांना मोनगोन जे बिथाङा जेब्लायबो बेलेग एंगलथिंहाय बुंहरखायो, बेलेग एंगलथिंहाय नाथ्रोर हरखायो। दिनै बिथाङा स्पष्टयै बुंनो हाया जे दिनै खौसेथिया जानांगौब्ला मानि थाखाय जानांगौ, मोननै रिजनाल पार्टिनि गेजेराव जानांगौ। जितु बेवहाय मैखोमै जोंनि बर' दैदेनगिरिफोर दङ नालाय, बे मोननै पार्टिखौ स्पेसियेलि माहारियारि आफादा खावलायदों जे खौसे जानांगौ होननानै। बेवहाय समर्थन दङ, खिन्थु प्रमद बर' बिथाङा एक्सेप्ट खालामनो हाया बे जिनिसखौ।
बिथाङा माब्लाबाबो लुबैखायामोन जे जोंनि बर'नि गेजेरावहाय मोनसे खौसेथि गोजोना फैथों। नङाब्ला बिथाङा 2020 मायथाइनि सिगां PCDR बायदि पार्टी दानानै जितु जोङो सिंगल लार्जेस्ट मोनसे पार्टी हिसाबै जोङो देरहाखायोमोन आरो बेवहाय जोबोद गोहोम दङमोन। बेखौ सोखावनायनि फार्स्ट स्टेप आगानखौनो बिथांमोना होजेनबाय, जितु बिथांमोनालाय बोरै खौसेथिनि थाखाय रायदावनो हानो। दिनै नंखायनो ओरैनो मिडियायावहाय मोनसे अपप्रचार खालामगासिनो दङ। बेवहाय भिक्टिम खालामदों एबसुखौसो। थोंजों बाथ्रा, बे पलिसि बे मेन्टेलिटिया गासिबो जोंनि बिटिआरनि CM बिथांनावनो बहाबा नङा बहाबा गोबां दाया बिनाव बिथाङा आन्दोआव गोबां बायदिसिना खामानि मावगासिनो दं, जिहेतु बियो दिनै जोंनि थाखाय एक्सेप्टेबल जायाखै। आरो बिथाङा दासिमबो आसायाव दङ जे बोरैबा सेप्तेम्बराव जायालाबासिनो डिसेम्बरसिम थांगौबा, जितु डिउ डेटआ डिसेम्बरसिमनो जों पार्टी फोसावथ'नो हाया। फोसावनो हाया। बिथाङा दिनै जोबोद गोनो गोथो, फोसावनो हाया। देरहानायनि लामा नुहुराखै, देरहानांगौ देरहागोन समस्ति बिथाङा स्पस्त जायाखै। बेनिखायनो बिथाङा दिनै हायोब्ला नाजागासिनो दङ जे बोरैबा नङा बोरैबा इलेक्शननि डेट एनाउन्समेन्टआ एसे डिले जाबावो नामा, फावसायलांनो हाबावो नामा, बेखौसो नाजागासिनो दं बिथाङा। जितु बिथांनि प्रिपेरेसना जोबोद दुरबल, गासिबो दुरबल, बयबो मोनथिगौ दिनैनि समाव स्पस्ट। बेनि थाखायनो बिथाङा दिनै बिथाङा माब्लाबाबो बेबायदि गोनो गोथो रायलायामोन। दिनै बिथांनि बे मिडिया बाइटनि गेजेरजों सालाय नांथारलायनाय, गोनो गोथो सालाय हुस्लिमलायनायखौ जोङो नुयो। बेनो फोरमान जे दिनै बिथाङा लोरबां जाबाय। आरो माखासे खोथाखौथ' अलरेडि मेनसन खालामबाय, आं बेफोरखौ रायखांनानै मोनसे दुंहाव थासारि लाबोनो सानाखै। बिथाङा फोरमायहोनबावदोंसो जे एबसुनिफ्राय जोंनाव थोंजोङै बेबायदि खावलायनायानो फैयाखैनो, मेडियायावसो खोनादोंनो। सोरनि बिथोनजों जादों जायाखै बेफोरो प्रक्रियाफोरा जों गासिबो मोनथिगौ। बिथाङा बे खोथाखौ बुंफ्लानानै दिनै सोरखौबा थगायनो सानबावदों बा थगायजागोन, बेखौ दासान। बाखि रायजो राजा नोंथांमोना मा सानो, बेनि फारसे कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो दाबाव। लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन्ड। बाय।